लोगोफोर गुड मर्निं गुड मर्निं बेनि थाखायनो होबाय आं बे भिडिअखौ फुङावसो पाब्लिश खालामगोन आरोना बेनि थाखायनो गुड मर्निं होनबाय स' लोगोफोर जों फाइनाली दा गहपुराव थांनो नागिरदों आरोना बाजैमोननाव बाजैनि न'आव ना बाजै नायनोसै बाजै मा जाहैयो न'आव थांनानै जों थांसै आरोना दिनै ओमफ्राय आङो गाइस टपि गानदों आरोना बिराद थाख्लुग्लु जाबाय आं खानायखौ हास'जोब्बाय आरोना बेनिखायनो फुरा गान्जा खालामबाय आरोना मानो होनबाथाय आंना खानाया बोनानै खेंख्रा जाजोब्बायमोन ना बेनिखायनो आं फुरा टाक्लु खालामबाय आरोना खानाया मोजां रसिगोन बाट स' जों दायो थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय बिराद खोमसि जाना दं आरोना जोंनि स्टेसना मानो होनबाथाय दिनै मा जादोंथाय लाइटफोरा बन्द' खालामदों आरोना औ सरि दे स' लोगोफोर भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड दं नायलांबाय थादों जों गहपुराव थांसै फाइनालि आं गहपुराव थांफेरखायाखैमोन थांदोंबाबो माने हाबैयाखैमोन आरोना ओमफ्राय जों थांसै नायसै माबायदि स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय ओजों थांनानै जों भिडिअ होबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर जों सर्ट मुभिखौ जों बे गहपुरनिफ्राय फैखांनानैसो जों स्टार्ट खालामसै मानो होनबाथाय नै दा बिराद दासाननैसो एसे माबा जाना दं आरोना एसे बिजि जाना दं बा जोंनाबो खामानियाव बेनिखायनो आरोना ओजोंनिफ्राय फैखांबाथाय जों बनायनोसै स' जों दायो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो लेट्स गो दायो जोङो ट्रेनाव गाखोबाय आरोना नै गासिबो देखायनोसै आं खनसे हाय होनहरलाय बाजै नोंसोरनावसो थांखागोन रेडि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा बाजैया बोरै टेन्टआव ट्रेनाव देखायलांबाय थागोन आं बाजैया बेसे टेन्टआव नायगोनसो आं दिनै बेसे उन्दैयो आजा सना दे हाय होनलाय हाय हाय बाजै बे भिडिअ 3K जाथारनांगौ बुंलाय बाजै बेनि 3K खालाम नोंथांमोना सापर्ट खालाम बयबो जोंखौ 100 नांगौ गाइस 3K जानो 100 खालामना होदो फोराबो ओरैबायदि खालि आरोना लोगोफोर गोसो बायदि उन्दु थाङा आरोना गोसो बायदि ना बाजै लाइक पुरा खालिखा बिन्दास उफ मोनसे दाबायाव 10 जनबो थाया खोमालै ना आजा मजा उन्दुलांना ल' खिन्थु आं उन्दुलांगोन ना आजा नों नेबाय था जों उन्दुलांगोन दै थेंक इउ दायो लोगोफोर जोङो लखिमपुर मोनफैबाय आरोना बाट रावबो उन्दुलाङासै आरोना जालु जालायैनो बाजैया मा जाबाय दं होनदोंलै साना जाबाय दं आंना गगा मोनना दं नालाय आं साना जायाखै दावदै जाबाय जों आजा दांदो रावबो उन्दुलाङासै आरोना टाइमाबो 11ता जाबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ गाबोन लाखानोसै हा गाबोन मर्निंनि मोनैबाथाय गाबोन क्लिप मोनसे लानोसै नोंथांमोननो मा देखायनाय देखायनोसै जों दायो थांबाय थानोसै आरोना भिडिअखौ हमनो हाला माथो ना हाय लोगोफोरनो खनसे होनबावलाय गुड मर्निं जाया 12 बाजिबासो गुड मर्निं जासिगोन जों दायो थांसै आरोना ना जा 11ता जाबाय उन्दुनो ओंखाराखै दा उन्दुनो ओंखाराखै उन्दुलाङाखै नाथाय बे दावदै फिसाया मानो उन्दुलाङाखै इयो दावदैया इ दावदैया मानो उन्दुनो ओंखाराखै इयो मानो उन्दुनो ओंखाराखै नों बुंलाय उन्दुनो ओंखारा नंगौ देन्जारलै खिन्थु नोङो देन्जार इयो गाइस जोङो 1तासिम थाबाय 3तासिम थागोन जों गहपुर मोनफैबाय आरोना दा बेसे जागोन टाइमा 12:46 जाबाय लोगोफोर 12:46 पुरा लेथ्रा जोबखाबाय आरोना जाय जों थांसै आरोना लोगोफोर गहपुरा दा लाखिगोन खोमा ना एसे दा बे जों डाइरेक्ट थांखागोन ना माखागोन डाइरेक्ट जों थांखागोन ना माखागोन सालांजांसै गाइस एकदम जाथारला दुरबल जाजोब्बाय मेंबायना आसोलना मेंबायासै जोंना आजाया उन्दुलांबाय Next morning. मर्निं लोगोफोर फाइनाली जों मोनफैबाय गहपुर बाट जों मेन जायगायाव मोनहैयाखै मैया मोनाद्रायनायखाय माने बेबो न' गंसे दंमोन आरोना बेनो थाद'बायसै ओमफ्राय जों दा थाबायना थांगासिनो 1 किल'मिटार नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जोङो उन्दुनायाबो थिग जायाखै मिन्थिबायना लोगोफोर मेगनफोरा एकदम होथे होथे जाजोबदों दा उन्दुनाया बोरै जादों एकदम थिग नङा दे बुनाय जादों एकदम सिथर बेरजोबखादों आरोना हरसेयावनो बे बाजिना उन्दुनाया थिग जाबाय नां मालाय जायाबाबो आलौ जोब्बाय मेगना दाख्लि हरावबोथ' आंथ' फांखानि गैयिनि थाखाय उन्दुनो हाखायाखै आरो दिनैबोथ' उन्दुनोनो हायासै मेगन मोदै उन्दुनो हागौमोन दा ट्रेनाव फैनायावनो आधा हर थांखादों 2ता 2:30 जाखादों दा ओं 2:30 जाखादों 3तासोआनो जादों ओमफ्राय उन्दुबाय ओमफ्राय दा टाइमा बेसे जाखो टाइम 6:42 आबे ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै जों न'आव मोनहैबाथाय खोन्थानोसै नोंथांमोननो बेनिफ्राय बे भिडिअखौ पार्ट 1 पार्ट 2 करि लाबोनोसै दिनैथ' एखेरायनो बनायजोबनो हाया नङा होमबा दिनै बेरायनोबो हानाय नङा
मानो बिसोर थांनां उन्दुहैनोसैसो मिथिबाय उन्दुहैनोसैसो ना जा आंथ' उन्दुखानोसै नायलायबाय थादो आरोना नोंथांमोना बाजिनि गोसोआ दिनै एकदम पुरा बिरां बिरां जाना दं मालाय ना बाजै दे नोंनि सायावनोसै आरो नोंनिनो दिन जावनि र' एसे अके गाइस लेट्स गो सोर सोर जोंनि भिडिअखौ गहपुरनिफ्राय नायदों मोनसे कमेन्ट आरो मोनसे लाइक खालामना होजा मोनसे लाइक आरो मोनसे कमेन्ट खालाम गाइस नोंथांमोननि गामियाव फैदों जों बेरायनो मोनसेल' कमेन्ट खालाम आरोना लाभ फ्रम गहपुर आरो ओमफ्राय जों बाजिजों थागोन जायगाया मा सनापुर खाथिनि ब्रह्मपुर अके सनापुर खाथिनि ब्रह्मपुरनो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बेनिफ्रायनो नायदों नोंथांमोना जायगानि नामखौ खोन्थाहर नोंथांमोनखौ होमबा बबे जायगानिफ्राय नायदों जों सनापुर मा होनदोंमोनथाय मा ब्रह्मपुरमोन सनापुर ब्रह्मपुरनो गाइस मोनसे कमेन्टल' खालाम आरो मोनसे लाइक नोंथांमोननि गामियाव जों बेरायनो फैदों नायबानो जाबाय मजा नांखाबाय बे नायलाय जायगाया जि मजाखा बेखिजा मबाइल खायसेसो माबा लेथ्रा होनदों आयु मोसौआनो ले खेवनालाय बाजि हेबना थाबाय नि खेवनालाय खाखादोसो आं सानदों हेबदों गाइस नाया मानो अ माय गड आं बारा रायज्लायनो गोसो गैथारलालै लोगोफोर होमबाबो आं भिडिअ लाथाबाय दं आरोना जायगाखौ नुनानै भिउसखौ नुनानै अ माय गड नायब्लानो जाबाय आसोल लिरनायलाय मोजां ना जा मोजां लक्ष्य लोगोफोर नायना लाबानो जाबाय नोंथांमोना आरो गुफुरनि सोरबाफोर दंबाथाय इयाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर जा मोजां नांदोंमोन ना बोथोराबो बारा सान्दुं दुङाखै इसेबां दोमैलुनो दैमा दं खाथियाव थान्दाथारना आजा थान्दा आजा आदा उय आसलासि मानसियाबो गाहाय नालाय दैया आथिं हाबदैना थाबाय ए सेन्देला दैसायाव थादो नै दासो बख'ना हादो लासै लासै आखाइजों बख'दो Baca kan kita kan. Ayu. Hendra ladies store sini nak. Oh guys, no ladies. This is something boy. Okay, जाबाय. Bukan. Habrु दंमोन ना. Oh my god. Wow. So beautiful na saril na. और न्यू जर्ना फोटो समझ में लूँ ले लेंगे मौसम बहुत ही अच्छा है होगा बहुत मौसम है अभी गर्मी होगा तो कैसा होगा सोच नहीं है हाँ वही तो बात है है कोई बात नहीं है गर्मी होने से भी आ जाएगा वहाँ पुत्रा बुमाने ना गाइस और इस बड़ी मजा आना ना इन फ्राइडे में जो सब मुझे तो अब थोड़ा हम तो बुलान चल रहे हैं अरे हैप्पी में भी सिगिला ये बात बिलांग से आया पारा बांध ले guys be album syuting kalamna koine ba base biko ma tima bunga holongi di ma opur holongi dei ma guys video banaine mate location moja ka agar kalam le aro beja ma tauri kidan bolai dengan जों थांनाय जागोन ना जाया थांनाय जायोबा गाइस एकदम कोशिश करेगा हम जाने के लिए वहाँ पे अभी नहीं नेक्स्ट वीडियो में हम नोर सांगा ओए वीडियो गाइस नुखागोन ल आं देखायगोन नोंथांमोननो नेक्स्ट वीडियो बे वीडियो देखायलांनो हानाय नङा मानो होनबा बिराद गोलाव जागोन आं नायनो हाब दो माथो वीडियो
Bala. Bala. Bale habsude. Bale habsu lagi mau. Hoi jai ni. Mazai, mazai था भाई ने. Apina dibai. Oi kiliwe. डर लगता है रे बाबा Oh my god. आज कोई मन साइज मुर्गा Aku na. Aza. Oh. Aza sana, dia selalu kobar sama video menanggo. Oh. Guys, nuai dah ke?